चंद्रबली Debbarma मनी लांगमा चखा होने से ताकु बुद्धनि मनी आमा सेमरो नुखुंगो और लीडर सब साहा अरे आसेट के नुखुंग रई माया नुखयाखो आंनि चोलम के नुङो अमहाय नुखुंग रखो माने आं साइमेन्या आं बुलायखनो बथाव दुखु नांजाक आं दिनै एजे बरनो ओइ स्रायरनि अर नायफि माने कोन रिचुम काहाम पारे बरनो आं रि फायका ओइ ओ कोन 13 दिन पाय सक्सा मंगो तुनि फायका तै बन 13 दिन आं तै 30 कि जारो अनुको फाय बन बागै बेलेखा दुखु जनक आं मोर फर्स्ट टाइम आई हैव सीन इन माय कन्स्टिट्युएन्सी मो हाइजे फुल फैमिली आं दङने आंनि जीवन आं साइमान्या दिनै आं बेलेखनो खामजा एबं नुखुङो किनां फाय सफायजा ताई प्लास आफ्टर 2026 नि जे एडिसि इलेक्शन परे बरं नुखुङो एटलिस्ट हाफ वाल 13 बाय 26 माय रूम पैसा आं तागे रने आं बेतन तो नांबाय 2026 इलेक्शन परे अनबागै सुदिनो फाय सफाय दखान मो चांद्राय कामी दारिया थल बिसि आमथरि गुरागाति कन्स्ट्रक्ट ताई चलिलाम